माय थ' बार नाङोलै इयाव अयथासार बार मोजां नाङो मोगासेल' आयु एयार कन्डिसन नावाबो दैयानो गैला फिसाल'सो बेयाव जावगासिनो दसे लाइभ होबायलै लोगोफोर एसे कमेन्ट खालामदो दे खालामनो गोसोफ्रा जास्ट ओरैनो दसे लाइभ होबाय टाइम पास जा बार नाङो बेयाव ओरैबायदि बार नाङो आरोना दा बेखायनो दसे थान्दा जिरायनाय हिसाबै लाइभ होबाय आङो ओरै दखान साखाथियाव आरोना बेयावहाय बायदिसिना संगासिनो दङ लंकेश्वर बसुमतारी बबेनि भिडिअ जाखो आङो आमगुरियावसो दङ आमगुरि बाजाराव जास्ट ओरैनो दसे ब्रादार फाबियाननि हटेल खाथियाव जिरायदों आरो नैबे पाकघर बियो माने ओंखाम संग्रा बायदिसिना आरो संगासिनो दङ ओमफ्राय दैलाम सेराव आरो नावबो नुदोंदा नोंथांमोना ओइनो नाव जावगासिनो दङ नुजासाद बसुमतारी महाय दं ब्रादार आङो दङ आमगुरियाव हाजोआ जि बरियाल' नुखादों एसे कमेन्ट खालामदो लोगोफोर दसे दान्दिसे थानोसै आरोना लाइभआवहाय जास्ट टाइम पास दसे एसे बाजाराव फैदोंमोनलै मुलि लांनो बाखालिफोरनाव मुलि लांनो फैदोंमोन ओमफ्राय बिराद लेट खुलियोना गोबाङानो लोमजालाबायना जन्दिस टाइफर माबा माबि जालाबायनानै दङलाय आरोना ओमफ्राय बिदिनो जाउन खालामनाय मुलि आंखौ बानायनो थिनहरलायबायना दा बेखायनो लांनो फैदों आङो मानो होनब्ला बाखालिफ्रा एसे लेट खुलियो आमगुरि बाजारा दा बेलासियावसो जागोन आरोना ओमफ्राय दा फुरा गैयाबाबो 10टा 11टा बिदियावसो खुलिफैयो आरो आमगुरि बाजारा दासो फैदों मानसियानो आं नायनानै फैखांबाय न'आव होसोलांबावबाय आं मानसिखौनो जिथुनाखि मस्ला मस्लि बाखालिफोर फानग्रा आरोना ओमफ्राय न'आव होसोलांबाय आङो मानसियानो आं ओरै फारसेजों होसोलांबाय फारसेजों फैबाय आरो बिदि जादों आसामाव अफिसियेल लाइक डन वान अके ब्रादार अयथासार बार गोजोन आरोना बार खोलो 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 खोलोल' बार नाङो मा ना मोनसे गारोनोलै मालाय बहा दंलै ब्रादार आङो दङ आमगुरियाव आरोना दसे बाखालिफोरानो फैयाखै आरो आं मुलि लांनो फैदों माने जन्दिस टाइफरनि मुलि बानायनो आरोना ओमफ्राय ओरैबायदि लेट खुलियो बाजारा दा बेखायनो एसे लाइभसो होबाय आं दासो खुलिगासिनो दङ गोबां मुलि खेंनांगौ नालाय बाखालिफोरना दंफां रोदा रुदुनि बिदि आरोना बिलाइ फिथाइ बिबार बायदिसिनानो ओमफ्राय दासो खेंगासिनो दङ जोमाव अफिसियेल आर्यन
RN अनोब्ला साबसक्राइब खालामनानै हरदो दे आंखौबो नोमबाजैसो RN मुसाहारिया हनै माबाखौ जेमाव अफिसियेलखौहाय साबसक्राइब खालामना हरनोनो साबसक्राइब खालामना हरदो नायनानै नोमबाजैसो दादौदौ नङा नालाय मोथो मोजां नुनांगौ जाखोआ बोराय नालाय जोंखौलाय मेकआप होआ मोनहोआ ससियेल मिडियायाव ओंखारनाय मानसिफ्रालाय मालायफोरबायदि मेकआप होनानै ओंखाराना जोङो जेरैनो दं ओरैनो ओंखारनो मोखां सोमहाबलायनाय सान्दुं गोसायाव ओरैबायदि लाखाव लाखाव थाबायबायबाय ओमफ्राय थाबायबायनानै ओरैनो ससियेल मिडियायाव फैखालायबाय दा नै नङाब्ला जोंबो एसे स्लिम स्लाम पाउडार फुनोब्ला मोजांब्रा मिथिबाय जोंजोंबो सिख्लाफ्रा खारफागोन सिख्लाफोरल' नङा गासैबो खारफागोन आरो हिन्जावफ्रा एसे गोबाङा खारफाब्लाबो एसे सानै साथामाथ' खारफाखागोन ना जोंबो मेकआप होब्ला दा जों मेकआप होआ जाबाय नालाय हौवाफ्रा ओमफ्राय जोङो जेरैनो दङ ओरैनो ससियेल मिडियायाव गुरब्ला फैयोना खुनु हेन्डसामबो देलाया गाननाय जोमनायफ्राबो मोजां गाना दुगैबाय थाव फुनबाय बिदिल'सैना दा मयथ' जोंखौलाय मोजां नुनाय बोराय नुखागोन ना जोंबो मेकआप होनानै ओंखारसै है रायज्लायजायि मोजां नंगौ जोंखौबो दा मा होनो लोगोफोर हिन्जावा एसे खायदा हरदों आंखौहाय दादौदौ नुयो होननानैहाय हनै दादौदौल' खासि होनहरदों आरो RN मुसाहारिया आंनि हिन्जाव नालाय माने एसे खायदा हरबाय आङो कमेन्ट खालामदो दे लोगोफोर एसे ओमफ्राय बसन्त बर'आ होनदों नै हाय ब्रादार हाउ आर इउ फ्रम कर्नाटका I am fine brother I am fine ओमफ्राय थेंक इउ स' माच कर्नाटकानिफ्राय आंनि लाइफआव जइन जाफैनायनि थाखाय ब्रादार ओमफ्राय माब्रै दङ बसन्त खबर सबर मोजां दा ने नै सासे फैबावबायलै ओरैहाय आंनि लोगोआ नै आइसेलाम ना दिदि आइसेलाम ओमफ्राय मा होनो सुकुमार बसुमतारियाल' नुबाय आरोना थेंक इउ ब्रादार बिदि नुनायनि थाखाय सुकुमार ओमफ्राय बेजों लोगोसे जेमाव अफिसियेला बाजै लाइक मारि नांगौ र' आंहा दा अके जेमाव अफिसियेल मा होनदों जेमाव अफिसियेलल' सार्च खालाम बाजै औ जेमाव अफिसियेलल' खालामनोनो ओमफ्राय गुरब्ले मोनबानो मोनगोन अके ओइ सैमा माथो अमा फिसाजोंलाय जाबाय नै बेवहाय खारबावबायरा सैमाया नै मिथियालै बे सैमाया अमाजों हाया अमा फिसाजों जादों सौबाजानाय आसला अमाजों दैया गोग्गोल' जाबाय नै खालामाथि हाजोनिफ्राय फैनाय दै खानामाख्राया ओरैबायदि थान्दाल'सै बरियानो हाजोआथ' हनै भुटान हाजोआ बेनो बोरैबाला दाहाय थांनानै दुगैहैगोन आं बरिया थाख्लायाव चेनेलाव गोदानब्ला सापर्ट खालामना होलै लोगोफोर एसे साबसक्राइब खालामना हो चेनेलफ्राव सोरबाफोर गोदान सौग्रावफैदोंब्ला भिडिअ'आथ' आं जेबो लाबोथ'नाय जाखायाखैलै गोबावसै सानथामसो जाबाय आं दा बल फाइनाल नायनाय जागोन बल फाइनालखौबा खेबनांगौ जाखोना खेबनाङा जाखो दाहायबा माबा आमटेकायावहाय फुटबल खेला जागासिनो नालाय आं डिटेल्स लायाखै आरो मानिफ्राय होदों मानिफ्राय होआखै मैयाहाय दादगारिजों क'क्राझारजोंमोन ओमफ्राय दादगारि सानथालिफोर दंमोन आरो ओमफ्राय ओरैहाय बिसिनिबो भुटानिसफोर दंमोन खोमा सानैसो ना गैयामोन नामाथाय बिदि बायदि नुदों आं ओमफ्राय मोजांमोन खेलायालाय नायजासाबोमोन दिनैहाय फाइनाल जागोन आरो फेरेंगाजों ओमफ्राय सानथालिफोरजों नामाथाय माबायावहाय आरो आमटेकायावहाय दा नायनि र' आं भिडिअ लाबोथ'नाय जायाखै दे लोगोफोर एकदमबारे आंहा न'आव थाबाय थानानै एसे बेस्थ' जाबाय थादों दिनैबो मुलि बानायदो न'आव थांनानै दायो मुलि बानायखांनायनि उनावसो साथाम साब्रैनि मुलि बानायखांनायनि उनावसो आं रेस्ट मोनगोन आरोना आं मुलि बानायहैग्रोनांगौ न'आवहाय ओमफ्राय दाना जेमाव अफिसियेल नोंसोरना न'आ बबेयाव बेनो नामा आदा जोंना न'आ बे नङा ब्रादारनिसो आंनि ब्रादार फाबियाननि बे हटेलसो आरोना नै
ओरैहाय ओंखाम संनाय मानाय जागासिनो दं आं एसे देखायस्रिनि दे बे हटेल जाबाय दा नैबेयावहाय नैयावहाय संगासिनोसो दं नै फुरा सेक होदों ने बिदिसो हटेलसो दे इयो नैयावबो दै गगासिनोसो दं नैयाव हटेल आरो बाजार नालाय जाफैनो हागोन गोथाव गोथाव दं हटेल ओंखाम मानि फारसेनिफ्राय मोनजोबो बिदि आरो नुबाय दाले लोगोफोर जोंनि न' नङा ओमफ्राय आं कमेन्टखौ नायलांगोन दे लोगोफोर जोमाव अफिसियेल आं खोन्थाहरखाबाय ओमफ्राय मा होनदों खानदुरा बसुमतारिया नों गाव नंगौ नामा अके औरा नंगौ नंगौ ओमफ्राय मा होनदों फैलाव ब्लग होनना जों जागोन बस होनो अके आंहा बोसोर मा होनदों बोसोरसे जाखांबाय साबसक्राइब खालामनानै अके जोमा अफिसियेल मा जायगायाव रादा चिरां जिल्ला आमगुरियावलै आमगुरि बाजार बाजैया बोरो नोमबाजैया ओंखाम संबायदां मैथाजों ना एलेंगा बायना होबोदों आं दैलांबारिनि खानामाख्रानि ना एलेंगा गुफुर गुफुर ना ओरैबायदि गोदै गोथाव जायो आरोना दा बेखौनो आं बायनानै गारबोदों आरो ओमफ्राय लोगोफोर दे चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना होदो भिडिअफोरखौ आं जेबो इम्परटेन्ट भिडिअ लाबोथ'नाय जायाखैलै लोगोफोर ओरैनो जास्ट दंथ'यो आङो टाइम पास ओरै खालामगासिनोसो दं आं न'आव ओरैनो नै बेवहाय दा बर्थमान खामानियालाय गैया एक्सुवेलि होमब्लाबो आं साननो मोजां जोमा अफिसियेल आन्ध्रा प्रदेशआव दं अके आन्ध्रा प्रदेशआवसो ने ब्रादार दे मोजां थालै ब्रादारमोन दे थाखा फैसाफोरखौ मोजां आरजिनानै लाबोनो नाजादो जिथुनाखि जोंनि आसामनिफ्राय एथ' गोजान जायगायावहाय आन्ध्रा प्रदेशआवहाय थाहैनानै बेबायदिनो गावनि बिखानि थैखौ दै खालामनानै मावहैदों एबा माबा मोनसे इनकाम खालामहैदों आरजिनानै लाबोदो थाखा फैसाफोरखौ जाहाथे नोङो न'फ्राव माबा मोनसे मोजां खामानिफोर मावफैनो हानायफोरबायदि आरोना दा बेबायदि आरोखि ओमफ्राय जोमाव बड' मा होनदों चिकेन नार्जारि एडि अके ब्रादार जा बार नांफैगोन ओरैहाय सलिडखौ नांफैबाय नै भुटान हाजोआबो जि सलिड बा नुहुरदोंना नै वेदारा मोजांथार दिनैहाय बाराथ' अयथासार नांखायो नै अयथासार नावाथ' मानसियानो गैया माथो दिनै आथिंजोंसो बारजोसो माथो नावाबो दैयानो फिसा जादे बैलाय बारगासिनो दंमोन नुहुराखिसै नै बे गारियाखौ बारहोनांगौब्लाल'सो नावजों बारबाय ने माने दैया फिसाल'सै नालाय दायो हाजोआव अखा हाबा देरा आरोना दैया हाजोआव अखा हाबासो देरो ओमफ्राय दा आं तामिलावहाय फट' होदोंना आं खिन्थाहरनि दे बेकग्राउन्ड केमेराजों तामिलाव फट' होनाय हाजोआ नै ओरै बैयावनो दं दे हाजो आगरा आं जिथुनाखि तामिलाव दायो नोंथांमोना नुदोंना गिटार लानानैहाय इलेक्ट्रिक गिटार लानानै फट' खेबजानाय हाजो आगर हाजो सिनारि बियो हाजोआ बैयावनो आरो जिथुनाखि खालामाथिनि साहा दावखोयोब्ला मोनो आरोना खैला मैला जानानै दावखोलांनांगौ सिदा फरेस्ट केम्पजों एसएसबि केम्पजों गावदो ओमफ्राय हाजोआव दावखोलांदो आरो जिथुनाखि खालामाथि इक' टुरिजम स्पट होनो दायो वेलेबाव ओरैहायथ' ओरै वेलेब नांबाय जाहैबाय ओमफ्राय जिथुनाखि खालामाथि इक' टुरिजम स्पट बेखौहाय बोथोराव खुलियो आरोना दाथ' खुलिथ'वाखै मानो होनब्ला दैया दायो जालाव जाथाव देरलाबायो नालाय दा बिदि आरो ओमफ्राय कमेन्ट खालामफिनदोलाय दे दान्दिसे बारा गोबाव थानाय नङा आङो लाइभआवहाय ओरैनो जास्ट दसेल' थासिगोन आरोना बारानो ओरैबायदि नांखायो आं एसे दखानाजों थांनि आं लाइभसो होदोंलै बेयाव गोबां मानसिफोर दंखायो आंजों लाइभआव दखाना बेनो आरोना मा जानो गोसो आं देखायनि दे दिनैथ' बाजार दिन नङा बियो माने सप्तायाव खेबसेल' जायो आरोना बुधबार दिनबाल' जायो बियो नै बाजार आरो हटेल नेबा
हटेलजों लोगोसे मा मा जानो गोसो मोनजाजोबो आरोना नै बेफोरनोसै माबाया आइटेमफ्रा ओमफ्राय बाखि हटेलनि ओंखाम बायदिसिना बेदरफोरखौ बेयाव दोनो बेयावहाय जास्ट दखाननि थाखाय आरोना नै बेफोरबायदि मोनजागोन मा होनोमोनलाय बेखौ बयलारनि पक'रा ना मा दा बेफोरबायदि आरो ने बा मम' बायदिसिना मोनजागोन नै बेयावबो मावो बेफोरो मम'नि बुस्थु दा बेफोरबायदि आरो बयलार साग्लिनायबो होयो नै पेकेट लान्चबो जायो नै बेफोरबायदि आरोना ओमफ्राय बाजाराथ' बेनोसै नै नायदो कमेन्ट खालामोब्ला खालामनो हागोन दैयाथ' जायगायावनो नै ओरै थांबाय आमथिखा जानानै मालिबिथा भुटान बर्डार बोजों बाजारा बेनो नै सानजा सिनाब जादों बैयाव खुसेर बिदै फानगासिनो नै बेयाव बा सानाया नै खुसेर बिदै ओमफ्राय नै ओरैहाय बेदर फानगासिनो अमा बेदर आसाम ट्रेक्ट'राव खिथानि दे बे बेदर बाजारा नै बरियाल' दंखायो जाथाव दंखायो नै आसला दं नै आलादा आसा मेरला आलादा रायलायबाय आरो आं सानहाबला जानायनि बिथाङानो गैला फाला माथो बहायथो बिदि मोनलायखो बरिया बुस्थु खाटारनाक बुस्थुसो मोनबाय नै बिसोरो दानिया नै होद मै मोखोलायखौ मा बेयावबो जिदगासिनोल'सो नै मोनसे आयो बरियाल' नै हाब नै आरो इयावबो दंबावसो बाहानै हा मोनलायासैलाय आमगुरि बर्डाराव मोनलाबायो दे बेबो नै बरिया बुस्थु दंलै लोगोफोर नै सलिद नै बेफोरो सेफोनो बरियाल' सेफ्रा ने गारि थांलाबाय नै माखासे मानसिफ्रा दा बेबायदि आरोखि आमगुरि बाजाराबो ओरैबायदि मोजांलै लोगोफोर फैनानै खेबसे भिजिट खालामफैसाय लोगोफोर आं कमेन्टखौसो नायनो थालांनाय लांबाय दे आं कमेन्टखौ नायनो दे प्रेमल रां मा होनदोंनो पकनि दाम बेसे बेलाय आसामाव पक जानोलै आं सोङाखै ब्रादार 40 थाखा नामाथाय मोनसेयाव 40 थाखा जागोनदां ने बेयो बिदरा ललिपपखौ होनदां 50 थाखानो आं दाख्लै जादोंमोन बावनानै थाबाय आं दसे जिरायबाय दे नैबेयावहाय बेदर बाजाराव अयथासार बार नाङोलै हाबा आयु नै अयथासार बार नाङो ओमफ्राय लोगोफोर आं दसे मुलि लानानै थांनोसै टाइमाथ' जासिगोन नालाय मुलि लाहैनो चिकेन नांगौब्लानो बयलार बरिया नोंहा लाब थाखे ना बरिया लोंदों नै आं मा बुस्थु लांनो फैदोंमोन आं नोंथांमोननो देखायनोसै दे एबार
मा बुस्थु लांनो फैदोंमोन आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो दे लोगोफोर। सान्दुङा अयथासारलै दिनैहाय। महाজন খবর কেমন? ভালো আছে। আবার দাদা কোথায়? বাড়ি। আচ্ছা, খবর সবর তো ঠিকই না? ও बिदि फानो। এটা কি আম? आं मा बुस्थु लांनो फैदोंमोन आं नोंथांमोननो देखायनोसै एबार दे लाइभजोंनो। এটা কি বাইগন? বাইগন না? আমি লাইভত এটা খাই না? थास' बिबार नायासै? थास' बिबार नाय। थास' बिबार गैया दिनै। फुरा दाम হইছে না? थास' बिबार ভিডিও করতেছে গো। লাইভ একদম ডাইরেক্ট লাইভ। কবি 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 না ওই যে এটা পুরা দোকানদার পুরা বিজনেস করে এটা কষ্ট করিয়া খোলা মোলা যায় আম কৰি ঘৰ পৰা একদম পুৱাতে উঠে তাৰপিছত কাম কৰে না নিজের পেটের কারণে পরিশ্রম করিবা লাগে হয় না পরে খবর সবর ভালো আচ্ছা আমি লাইভত দিছি ডাইরেক্ট মানুষ আছে মেলা दा बिदि आरो दा सबसे बरिया बरिया सब्जी पाय जे आम আছে কি আছে এই যে ভাল ভাল সবজি আছে না এসে আমি ইয়াত অলপ কিবা উসুল তুসুলম ওই নাই দखानदारा दासो खेङो नायदों खयथासार लेट फैयो आं न'आवसो होसोलांलायदोंमोन आरो ना एकदम मुलि नांगौ आरो ओंखाम जाबायना जा ब्रादार जाथ'वाखैलै आं मुलिसो लांनो फैदों नै ब्रादार माने जन्दिस टाइफरनि गोबां मानसिफोरनि बानायनांगौ दङलाय थोनहरलाबायदोंलाय नै কি তো দেরি করে আহে রে মানো আজি মাথাৰো বানাইলং না মুখ বানাইলং না দেৰি হ'ল খৰ চুলি ইয়াৰ কাৰণেতো দেখা নাই মই তোৰ ঘৰত গেছিল না মই 6:30টাতে বইয়া আছো নাই একটাও নাই দোকান হ্যাঁ খর এই ছিল না মুলি 7টার সময় দোকান খুলিছে মুলিखौनो दासो खुलिगासिनो बाव नै आयु बे थफ्ला थफ्लियावसो दंजोबो आंना मुलियानो बेयावनो नै थेङाखैनो आरो बैयाव बस्थाव नै बेयाव बस्थावसो दं नै बेयावबो हा दे ओलाया थाक दे मुइ जाम रे আজি ভাত সাত খায়া বল খেলা সাবার যামু ওই যে আমथिङा है दासो खेंगासिनो दं माथो मारै जागोनथाय बिदिब्लालाय दासो खेंगासिनोलै लोगोफोर কিন্তু আমার দেশৰ বাজেট চৰকাৰে উলিয়াইছে গম পাই কি চাই আছে রে ক'ত ক'ত হা মই আজি 3 দিন ধৰিয়া হে মাতি আছে ক'ত গৈছে ৰে মই বলা বলা যায় এই মই লাইভত বহি আছে একদম ডাইৰেক্ট ইয়াৰ পৰাই লাইভ দিয়া আছে कमेन्ट खालामबावदो दे लोगोफोर एसे दसे आमगुरि बाजाराव एसे जास्ट जे बन्धुर दखानाव ना फट' गिला मानु गिला ससियेल मिडिया नाहे ना तार कारणे मुई डाइरेक्ट ना दिखाय आरोखि ना मानु मुई निजे लाइभआव बहि আছে स' लोगोफोर कमेन्ट खालामनो हागोन आरो गोबांनो खालामनो गोसोब्ला Bo, mutate jam. Jera ha. Mahalai uthi aso. Ha. बाजाराव इसोर बोरमाफ्रानो माबा माबि दोनथिनो हाया आरो ना खावलाबायो दाखालबो खावदोंमोन फिरफिलि गारिया ग्रेन्डल'खा नै बेटारि गारिया सोरनाव गाखोथ'नाय एभेलेबेल ओरैबो दंबावो
एभेलेबेल सिनाव गाखोनाय प्रतिभा दैमारि अन्नानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम आदा अके जागोन दे जागोन जेबो टेनसन गैया आरोना टेनसन गैया दा आं चेक खालामगोन दे जेखिया जा आंनि भिडिअआवहाय इउटुब चेनेलनि भिडिअआवहाय दा जेखिया जा मोनसे हाय नङाब्लाबो हेल' खालामना हरबानो जाबाय आरो आं दा चेक खालामनानैहाय माबा खालामना हरफिनगोन दे प्रतिभा दैमारि आं लामा थाबायदोंलै बबावबा नायब्र'ना सौदुनानै गोलैनो हान्थु गोलैनायसो जागोन आंना मुलि लांनो फैनाया एकदम दखाना दाबो मोजां खुलियाखै दासो खेंगासिनो ना एसे दान्दिसे थाबायथिंलाबायनांबाय आं हाब जोंनि आदानि नै गुलामा आं दखानाव दं नै मोजां जाग्रा आं लाइफसो होबोगासिनो नै दहननिफ्राय होदों आं फार्स्ट अयथासार गरम बैयावसो बारा अयथासार नाङो सल' नाङो बारा माथो नायना काका কেমন আছে খবর ভালো না ভালো আচ্ছা পুরা লাইভত মানুষ আছে ভালো তো টনটনা দুম আছে ভালো হ্যাঁ পিছলে কোনোটি যায় তাই কয় 10 গাড়ি মেডেল খুঁজি আছে আমি দেওয়া নাই ওই আপনার লোক ওসরে এটা কথা মানে বলে বিচারিছে এক হাত খুঁজে দিলে হয় আর ওইখানে 30,000 দিবা লাগে এই দাদাটো হয় পিছলা কুমটির কি হয় সেক্রেটারি হয় না ওই যে পিছলে কোনছে এসা হয় নাকি ওই কোন শালা কহাবো মুই জাস্ট বহিছিল ছেলে ফেসলা কমিটির সেক্রেটারি মাপেটি ফেসলা লামা 10 গাড়ি মেডেল খুঁজি আসলে কুমটির কিবাটো মই কালি কইছে বুঝছা কইছে আপনার বিলত পয়সা দিবা লাগবে सापर्ट खालामगोन दे खुनु टेनसन गैया दे आदा मा होनदों नोंसा न'आव मा जायगायाव आंना न'आ चिरां दे चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैला पर्बत जरा होनो दे जोंना ओमफ्राय आं दा चेक खालामगोन दे जेबो टेनसन गैया जिखुनु जा बेलेग चेनेल आंनि भिडिअआवहाय हाय बा हेल' खालाम ओमफ्राय आं दा रिचेक खालामनानैहाय नोंनि चेनेलखौ आं सापर्ट खालामना हरफिनगोन दे जेबो टेनसन गैया प्रतिभा थेंक इउ स' माच दे आंनि लाइभआव फैनायनि थाखाय ओमफ्राय आं जास्ट आमगुरि बाजाराव फैदों मोनसे खामानिनि थाखाय फैदों आङो मानो होनोब्ला बाखालिफोरनावहाय दंफां रोदा रुदुनि एसे मुलि लांनो फैदों आङो दे ओमफ्राय बाखालिफोरा ओरैबायदि खिबु गोलाव लेट खुलियो बाजारखौनो दखानखौनो न'आव होसोलांबाय आं ओमफ्राय आं न'आव होसोलांबा फैलायबाय जाहैदों ओमफ्राय बबावबा खानायसो सिनजादोंमोन ओमफ्राय दासो खुलिगासिनो दङ एसे जाउन खालामनांगौ मुलि रोदा रुदुनि एसे जन्दिस टाइपफोर माबा बेनि आरोना दा न'आव फादारा बानायोमोन नालाय ओमफ्राय दा आं फादारनिफ्राय सोलोंनानै लाखिनानै बेखौनो बानायो आरो ओमफ्राय गोबां मानसिफोर लांफैलाबायो ओमफ्राय जोंना फादाराथ' गैला नालाय फादार मादार गैला दा बिदि आरोखि ना दा बिनि थाखाय आं फैदोंमोन बाजाराव ओमफ्राय जास्ट ओरैनो टाइम पास दसे बेरायबाय ओमफ्राय नै ओरैहाय फेस्ला कमिटिनि मानगोनां सेक्रेटारि सारबो दं नै ओरैहाय ना दा बिदि आरोखि दसे दखानाव जिरायदों नै लाइन फैना होलायबाय लाइन नायसै जे ओमफ्राय जोंनाथ' बिदिनोखा खुनु मेकआप टेकआप होनानैबो ओंखारा नालाय जोंना हौवाफोरना जेरैनो दं ओरैनो मोखाङाव सौदुलाबो एखे ससियेल मिडियायाव फैबाबो एखे खुनु पाउडार फुननाय गैया थाव फुना जेरैनो खामब्रेंब्रें ओरैनो खामब्रेंब्रें आरोखि अबावबा लामा सामाफ्राव सौदुरब्ला रायज्लायदे ओइ एसके होननानै अजालै आदा वाइनि हाबखादों दिनावनो 10,000 जाखायो बायमालाय माथोरा बे आइफनालाय होबावलै ओमफ्राय दा जास्ट बिदि आरोखि ओमफ्राय बायाखै आदा मबाइला जेबो नङालै बिदिया ओइ जे फेस्ला कमिटि किबासो सेक्रेटारि मबाइल इमान दाङालाय दुइटा इउज करे दाङाथ' नालाय ওই মোবাইলে কি হবে আমার এই মোবাইল দিয়া 30 লাখ কামাই করিয়া তারপরে ফেলাই দিব খালি মোবাইল দেখাইলে হবো টাকা পয়সাটা থাকলে
গরম গিয়া নেই এটাই ঠিক না এটাই ভালো আচ্ছা না বিহেছি ঘুমালে বিয়ান থেকে কমালে मा लोंजायो खापसे ग्र'नो आदा माजेफोरनि मोनायाव भालो सारबना लोगोफोर कमेन्ट खालामनानै खालामबावदोलै दसे मा जाले आदा सा मा ओइ सा बानायसैना सानै देहा आदा मोजां नंगौ हा सायाव मोनसे गैला ए एकथा आङो गैया लांथाखै गामियावहाय दखानाव जानो होननानै फैबाय माबा सा दखानाखौ खुलियाखै मानो ओइ थाबाय थाथ' दे लोगोफोर दसे दै फंबाय मन'सै बिदिनो लिंहरदों सुवादना ओमफ्राय माथो खबर खबरा बिदिनोसै औ आङो दा दानसे गसंनानै औ आंनि न'खौ एसे खामानि मावनांगौ आं माबा खामानि मावनांगौ आं मावना होनांगौ ना नों मावनांगौ ना नों मावना होनांगौ रा आदसा माबा बुस्थु मावनोसो थिनलायबायलै ददे लाइभ दानसे थाग्रोनो आं ओइ लोगोफोर दोननायसै नोंदां ने दाहायबो नेटपेकआ नांगोन बायदि मोनदां एसे आं भिडिअ होगोन नालाय दा जेसेबांनाखि आंनि लाइभआवहाय जइन जानानै दसेब्लाबो नोंथांमोना आंजों थाफाबाय दा बयनिसिमबो थेंक इउ स' माच आं लाइभखौ बेयावनो दोनथ'नोसै जोंना फंबाय मनसाबो माबा खामानि मावनो थिनदों एसे नायनि बिबा मा खामानि मावनो थिनखो माने नोंथांमोनजों लाइभ दंखाय शेयार खालामाखिसै आरोना इयो बिबा मा खामानि मावनो थिनदों एसे आं नायनोसै मबाइलखौहाय एसे नेटनि खामानि नालाय दा नै थुबसावलायबाय हनै दा बयनिसिमबो थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनायनि थाखाय बाय बाय दे ओमफ्राय जायफ्रा सापर्ट खालामनो थिनदों आं दा चेक खालामना सापर्ट खालामगोन दे मा